आंबो बिबदिनो हानि थाया दो कारण आंगारो जेथा सर थांमोन जे बुं बिबदि program बो होने साइमिया थाका के लामा माया आइ जेथा सनि हामलन बागै के आ ताउ सार विकास नि आ बिन गेरि गाना सुति काइफिया आंगारो जेथा सर हावि फ्रक फाइफुरके बुं मिटिं पाले क्या गाबर अंखले फ्रुके गारि काति काति सार विकास के आनन गुरि खाबो हत चाका बका आनका बा बुं मिटिं मन थांवन दं बताका ओ लेले सुले का कामा तंग के फुटु किसा बुदगना फाजि फाजि बन रिखा छुंग बाबायानो किसा फुटु बुगरा दि नै द बरो फुटु बुजांना नुकबा नै फुटु बुजाखा फुटु बुजांना हिन बासा के मेदेर किसिमिसा तंगबा बरो निसो किसा दिसा लाखिना का आबो बरो डाइरेक्ट ना के आंगाय नि फाय सेरापसा तंगै आं सफैके न निसो नुखा तमने नुखा लीला कमेडियन हने शेरुता लीला कमेडियन मंत्री विकास देब्रो याग्रोमै बिपिन जान्दा तिसाका नै सुइजाक नुखा सामा के सैजों हा ने आं बिनु साइफेखा दिन खं साइजों आं हायबन कमेन्ट हाबैनाय खेता कमेन्ट भाई फाइमेन कमेन्ट तो आन मामा कबमा माना काहाम तो फाइले हामियान फाइबो कारण औ हतचा बुइबो wan sokmaya khaikena to kun bukhatin ko gya do boro kisa bul mianu do khaika ba khaiketa ang se thap thangya u kya ka ba ang ja bui hanya ni bo ang kaham tong ka pakya ne ang wan sokoi tong ta ke tin phungbo manan tiang sranyo school asal tuni thekya pai duan oba ba thak ma porok sangka tam ni sunu manam ku da ko da ka akong kok sai tong ta ang hai thangman ya ini program थांबाय या आं दा थाङै फुटु बुजान हनि इंडिया गिसे आं माके गाव बुति शेर नाइन तो आं बसाइमिया बुति शेर काबा आगे तेगेसा सिनि आं ताउ जे शॉर्ट फिल्म खाइदोंमोन आ चैनल बो उसां काइसा संगिदु रोमान्टा इमां तु हनै आरो बो बरबो फाइपे केजि केनसं फाइ माल थांबाय आं बाय ताम बुक्तिया सुबिसै आरो बो कमेन्ट खाङो खाइदों का हनि साब अरे अब को नुया बरोबर किसे मिसा खाइमे बा खाइने कमेन्ट मुतां ना तो रो हिसानि तो मुसे समय वालै मुसुबसा सिदिसानि सलायले बायबा बै कमेन्ट खाइमे बा आबो जतनो गाहाम दं हाइना दं बरोबर जलमान बिसिनो खाफा खाइने आफ्रोमबो खाताते दिनि साइरा कता नों ताबुक लकरनो ताम ककसने लकरनो बना आं कुनो जयनिं प्रग्राम थांमान गैया आखया आं किसानो जेथा सर थांमोन जे बंनि जयनि program तो हम सैया थांगै नगुरि के बर फुटु बुजान है बुजाखा आसों न ताइ कोन ग्रै सो बनो तिसा पाइनि साइले डॉक्टर फुटु बुगर किसा फुटु सिमसि बुजागले न आना थाइसा सामा जाखना काबा आं हान्यो ब फुटु बुगाय बुदै हेने आं बिन गाना बास जंखा बां बचि बाय कासक्सि आं कबा आंना सो नाइजर का बां थाइसा थाइन कक्सा गमलार ना आरो बोलो आं थाइपान कक साया बारामाति के जे हिमा बायजा आरो आं होदां काना फ्रु बन्यानाब्ला सुदु फुटु बुजां हिन बासाम बायसि आमाके छिरि काबर खताबो कामा लीला कमेडियान विकास मंत्री नि याग्रमै बीजेपी जानति हने नंगरो कानो जे आथा थांमाने आना जानति सदा फुंदा मानबा मोजा माना न आरो बारामाति के जे हिनि चिर खक फुंदा माना आरो बासाम बायखेना खं थाङा जा आइ मंत्री से जे मिसिनि देवरो मंदिर के आंबो बबो काम है से बर सिन नानि हे ताव थाइ मालाइन फान मा थानेब्ला नों कासे बीजेपी फा खाजि आईपीएफ ति फान खाजि तिफा मथा फान सिबेम फान खाजा बनस ताव दायतर के नों बबाय थाइ तो मा थानेब्ला के जेनि एमएलए रो थांमाले के बर सुन से आजागा जाना ति साका नायदा आ मा के ता सिजिता कासे सिबानो एको जा का सिजिता का नों ताबा किसा बाजे मिया हरिन सिमा न कल फाइमानि कुबुजे थाका आ कक मां साइ दङ कुबुजे खांसका के तिनि फुंगो अनेक बरक फाप फाइका म मालाइका सुब सुंका हेफाना आ कक साइ दङ ता हेफानो किसा बुजि सिदि चललायन आपते रकासो फाट फाट ता सिलेता